যাৰ কালি কোৱা কথাটো আজিও ইনটেক আছে না কি ভাবি কৈছে এই কথাটো তেখেতসকলক কওক আগতে 5 বছৰত আমাৰ ইয়াত কোনো তেনেকুৱা ডাঙৰ একো ক্ষতি হোৱা কাম হোৱা নাই। बुब्लि पर्टेल निउसावहाय जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा जोंनि आगोलनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव माखासे मन्तब्य पास खालामदों। जाय मन्तब्यखौ नुनानै आङो लाजिनाय मोनदों, दुखुबो मोनदों जे बिथाङा सालाय बिजौजों बाथ' रायलायनाय बादि बाथ' आवरायनाय बादि हाग्रामानि सायाव फेथेर बाथ्रा बुंनायखौ नुनानै आङो बिथांनि बे आखुखौ एसे रागा जोंनाय आरो मुगैनाय फैदों। दा हाग्रामा महिलारिखौ ओरैबादि बिथाङा उफुलुङा खोथा बुंबाय जे हाग्रामा महिलारिया माने फुङाव जे खोथा बुङो बेलासियाव आलदा बुङो, बेलासियाव जा खोथा बुङो बेखौ गाबोन आलदा बुंदों। अर्थात हाग्रामा महिलारिखौ बिथाङा सासे बिराद माने मिसुलिया होननानै बुंनो नागिरदों। दा आं बुंनो लुबैदों हाग्रामा महिलारिया गाम्भीर्यतायै थोगोर गोनाङै आरो आब्रुथाय लाखिनानै जेरैबायदि खोथा बुङो बिनि रुजुनायाव प्रमद बर'आसो बुंनो थांब्ला बिराद मिसुलिया खोथा बुङो। नोंथाङाथ' बिटिआर सुक्ति जाजेननायनि आगोलनिफ्रायनो दिनैसिम बेसेबां मिसुलिया मिथ्या खोथा बुंदों नोङो प्रमद बर'। नोङो एसे गोसोखांनायसाय ना बुंबानो बावफिनो नामा नोङो? मेम'रिया थिग गैला हयथ' नोंहा। नोङो एसे रिमाइन्ड खालामहरनायसाय प्रमद बर' नोंथां। हाग्रामा महिलारियाथ' एसे गम्भीर्यतायै जा बुङो दलद थख' बुङो आरो जेखौ गोदो 15 बोसोर सासन 17 बोसोर सासनावबो जेखौ खोथा होबोदों बेखौ बिथाङा मावबोदों। दिनै नोंथाङा बै मानगोनां बिटिसिनि जेनाखि चिफ नोंना CEM आगोलना चिफमोन, चिफहा केबिनेट मिनिस्टार रेंक दंमोन। नोंनि दानि बिटिआरनि एग्रिमेन्टनि मथे CEM नोंथाङा डिजिगनेसन लादों, बे केबिनेट मन्थ्रिनि स्टेटास गैया। इउ आर ए सिम्पल काउन्सिलार। दा नोंथाङा एखेबारे ओरैबादि माने स्लिप फेथेर दाउ मैना आवरायनाय बादि थाब खोथा बुंनो हायो होननानै गावखौनो बिराद स्मार्ट साननानै लानाया थिग नङा। आं मोनसे माखासे एग्जाम्पल होनोसै। नोंथाङा बिराद मिसुलिया। थांनाय बोसोराव नोंथाङा 10टा भेन्सार कलेजफोरखौ गभर्नमेन्ट कलेज खालामनो बिथां माने उइलियाम हास्टा नमिनेटेड MCLA बिथांखौ डिक्लेयार होदोंमोन। डिक्लेयार होखांनानै दिनै 1 बोसोर जाबाय, बिथांमोनहा बेथन गैया, थाखा गैया, गभर्नमेन्ट जायाखै। जोंना RTI खालामनानै नायबाय डाइरेक्टर अफ एडुकेसन BTCनाव। बे डाइरेक्टर अफ एडुकेसन BTCआ होनबाय बे 10टा स्कुला गभर्नमेन्ट जानायनि जेबो प्रसेस जायाखै, जेबो डकुमेन्ट्स फाथायहरनाय जायाखै, गतिके गभर्नमेन्ट जानायनि जेबो प्रमाण पत्र गैया। होमबा बे मिसुलिया नङा प्रमद बर'? नोंसो मिसा खोथा बुंग्रा। प्रभिन्सियेलाइज जायैखौनो प्रभिन्सियेलाइज जाबाय उइलसन हास्टाखौ डिक्लेयार होनानै कलेजनि फैसा गैयै लेक्सारार प्रफेसार प्रिन्सिपालफोरखौ खरखा गावहोनानै अमा बेदर जाहोख्रुबबाय, मोसालायबाय। दिनैसिम जादों नामा? दासो प्रप'जाल हयथ' फाथायहरगोन नोंथांमोनहा दासो। होमबा बे मिसुलिया नङा प्रमद बर'। नोङो बुंदोंमोन जे गरिब गुन्द्रा आइ मावफोर बन खननानै जाग्राया आं चिफ जायोबा माने बन खननानै जानांला, बिथांमोननो थांनानै थानायनि मानो राहा होआखै होननानै हाग्रामाखौ रायदों। हाग्रामाखौ नों मानो राहा होआखै रायनाय लोगो लोगो नोंथाङा बुंनानै लानाय जादों आं बिसोरनो राहा होगोन। हाग्रामा होनो हायाखै, आं होगोन होननाय जादों प्रमद बर', नङा? जौ मावग्राखौ नोंथाङा होनदों हाग्रामानो बे गरिब गुन्द्रा आइ माव बिमाफ्रा जौ फाननानै जागासिनो दं, हाग्रामा महिलारिया बिसोरनो मानो जौ फाननानै जाग्राफोरनो मानो राहा खालामनानै होआखै, मानो थाखा फैसा होआखै, मानो दस्रा बेबस्था खालामना होआखै? हाग्रामाखौ होननाय लोगो लोगो नोङो दायथ' लानाय जादों आं होगोन होननानै।
दिनैसिम नोंथाङा सोर जौ मावनानै फाननानै जाग्रा मानसिनो बेसेबां थाखा बेसेबां मा सुबिदा खालामना होदों नोंलाय प्रमद बर'? दा बेबादि मोनसेनि उनाव मोनसे नोंथाङासो मिसा खोथा बुङो। नोंथाङा बुंदों जोंना बिटिआर एग्रिमेन्टआ बिटिआर रायजोआ नामानो बिराद गिदिरखा। नामानो गिदिरखा नामा प्रमद बर'? जाम्बा जाम्बिखौ नोङो एबसुनि लिडारमोन होननानै जानला मोनला थगायनाय खोथा बुंबा जागोन नामा? बिटिआरआ मा रिजियनसो होनदों, बड'लेण्ड टेरिटरि रिजन। बेथ' ओरैबादि बे काउन्सिलबो नङा, नोंसिनि बिटिआरआ गभर्नमेन्टबो नङा। नोङो बिटिआरनि सिएम ना बिटिसिनि सिएम प्रमद बर' दाथि बुंनायसाय। नोंथ' बुंनानै लायो बिटिआरनि सिएम आं। नेभार। बिटिआर इज नट द गभर्नमेन्ट एट अल। इउ आर द सिएम अफ बिटिसि। चिफनि जायगायाव नोंसोर सिएम खालामनानै लादों। नोंसोरो बिटिआरनि चिफ नङा। दा बे हिसाबै आरो दंबावो, नोङो क'क्राझारखौ आङो बिटिसिनि चिफ जायोबा सुइजारलेण्ड बानायगोन होनना बुंदोंमोन। सुइजारलेण्डआ दिनै मा जाखो? बहा थांगोन नोंनि सुइजारलेण्ड क'क्राझारा? सुइजारलेण्डआव थांनांला। रायजोफोर आं चिफ जायोबा क'क्राझारखौ आङो सुइजारलेण्ड बानायगोन। आरो नोंथांमोनहा सुइजारलेण्डआव थाखा गारनानै थांनांगौ दरकार गैला होनदोंमोन नोङो। प्रमद बर' दिनै हादों नोङो बेखौ माबा खालामनो? दिनै नोंथाङा बुंदों हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै, खालि जाख्ल'दों। खालि जाख्ल'दोंल' बियो, खामानिखौनो मोनसेबो मावाखै नों। एथ' गखात मिथा खोथा बुंग्रा नों प्रमद बर', लाजिया नों बे खोथाखौ बुंनो? हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखैबा, जेबो मावाखैबा बिटिसि सेक्रेटारियेटआ न' बिल्डिं अफिसा बोरै फैखो सेटआपआ, अफिसियेल एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफआ? बिटिसिनि एसेम्बलि सेसन जग्रा काउन्सिल जेराव नोङो दा बिटिसि एसेम्बलि खुङो, बे नों लुनाय बे दाखालि? नों लुनाय? लाजिया नोङो? ओजों हाग्रामा ब्रिजनिफ्राय आरम्भ खालामनानै सनकस टु पासनै नदि आप टु उदालगुरिनि बेसेबा गिदिर गिदिर लामा, सुइस गेट, गिदिर गिदिर हस्पिटाल हाग्रामा लुदों। मुसलपुराव रबि बर' हस्पिटाल लुदों। गुबुन गुबुन जायगायाव हस्पिटाल लुदों। दिनै दिल्ली बादियाव बड'लेण्ड भवन आरो बड'लेण्ड गेस्ट हाउस, मोननै गेस्ट हाउस लुदों। बेखौबो आरो नोङो थगायबावदों। 3 कौटिनि हाग्रामाया बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनायखौ 12 कौटि बाजेटजों नोङो रिपेयारिं खालामदों देफाय दैसि। होमबा सोर सैथो? प्रमद बर' बुंनायसाय। दिनै बिथाङा सिलिगुरियाव माने गेस्ट हाउस लुदों, कलकातायाव गेस्ट हाउस लुदों। दिनै दिल्ली बादियाव बड'लेण्ड भवन आरो बड'लेण्ड गेस्ट हाउस, बे मोननैयाव जोंनि नर्थ इस्टनि बर'नि बादैबो गुबुन गुबुन हारसाफ्रा थांनानै आश्रय लाहैयो, कलेजाव एडमिसन लाहैयो, हस्पिटालाव थाङो, बेरायनो थांनायाव थायो। बेसेबां सुबिदा जादों। नों बे 5 बोसोराव गंसे बड'लेण्ड गेस्ट हाउस लुखो नों प्रमद बर'? हाउ मेनि गेस्ट हाउस इउ हेभ कनस्ट्राक्टेड उइथिन दिस 5 years? मा मावदों नोंलाय बे 5 बोसोराव? मिसलाया नोङो बिराद दुगा देरगानानै बुंबावो हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेफोरखौ मावनो हायाखै आं मावनानै दिन्थिबाय। दिन्थिनायसै नोङो मा मावनानै दिन्थिदों? लिस्ट हो नोङो। दिनै हाग्रामानाथ' हिसाब गैयै दङ, बुजिबाय? मिउजियाम दङ, बड'लेण्ड गेस्ट हाउस दङ, क'क्राझाराव दङ, दिल्लीयाव दङ, बेंगालरावबो बिथाङा हा बाखायबायमोन। नोंना बहा बानायदों नोंलाय? बहा बानायदों नोङो? दिनैसिमबो नोंहा हायाखै। दा बेबादि नोङो मिसा खोथा बुंनानै रायजोखौ थगायगासिनो दं, थगायगासिनो दं, थगायगासिनो दं। दिनै नोङो होनो नोंनि एपइन्टमेन्ट होनाय गोहोआ बिटिआरआव गैया। नोंथांनि नैबे नोंथांनि बिटिआर एग्रिमेन्ट बे दलिलाव नोंथाङा हायोब्ला खिन्था नोंथांनि बे बिटिआरनि बबे दफायाव बबे क्लसाव टारगेट फरगेट एपइन्टमेन्ट होनो हानाय लिरनाय दं, खिन्था नोङो।
सेलेक्शन सेंट्रल सेलेक्शन बोर्ड CSB दानायनि बबे क्लसाव दं खिन्था दा नोङो जेब्लानाखि नोङो बिटिआर सुक्ति जानानै नोङो CM जाबाय बिनि उनावहाय हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि दारै BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो स्टिक लिरहरनानै गासिबो थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि भेकेन्सिखौ लानानै थांजोबनानै उनावहाय एपइन्टमेन्ट हरबाय बेवहाय मास्टार मुस्टार गासिबो दंजोबो दा आगोलनि हाग्रामा महिलारिनि BTC सुक्ति मथे BTCआव माने BTCनि बाहेरानि मानसिया साख्रि मोनामोन आरो जाय सिङाव हाबखानाय बे BTCनि बाहेरायाव ट्रेन्सफार मोना बाहेरानिया उइदाउट पारमिसन एपइन्टमेन्ट मोना बेबो जोबनानै थांबाय नोंसिनि बिटिआर एग्रिमेन्टनि दारै दा जों जेला नोंथाङा बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बाहेरानिफ्राय जेलानाखि तिनसुकिया डिब्रुगड़ बरपेटा नलबारि गुबुन गुबुन जायगानिफ्राय BTCआव साख्रि लाफैनायखौ नुनानै जों जेला होख्रावबाय बिनि उनावसो नोङो लाजिनाय अहायै रायजो राजाया गाज्रि मोनथारबाय बिटिआरनि दारै एपइन्टमेन्ट होनाया गैला फोजोबनाय जाबाय रायजोआ गाज्रि मोनसिगोन होननानै हिमन्त बिश्व शर्माखौ नों रिक्वेस्ट खालामनानै दा मास्टार साख्रि खेरानि फिसा फिसाखौ थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडखौ एपइन्टमेन्ट होनायखौ नोङो खुनुरुखुम बिनानै लाबोफिनदों किन्तु एज पार प्रोविजन अफ बिटिआर एग्रीमेंट you have no capacity for issuing appointment letter to anybody बे खाथां आरो नोंनि बिटिआर सुक्तियाव फान्ड फैनायनि मोनसेबो प्रभिजन गैया लाजियाखै नोङो दिनै नोंनाव मोनसेबो फान्ड गैला हाग्रामा महिलारिनि दिनाव दंमोन सेन्ट्रेलनि बाजेटनि थाखा सेन्ट्रेल शेयार स्टेटनि बाजेटनि थाखा स्टेटनि शेयार बे BTCनि हेड एकाउन्ट हाबोमोन बे हेड एकाउन्टनिफ्राय जिखुनु एमाउन्टनि स्किम सेंसन लामा सामा दालां बानायनानै BTC एग्जिकिउटिभ काउन्सिलानो सेंसन होनो हायोमोन मावफुंनो हायोमोन आरो बे हिसाबै हाग्रामा मोनहा गोबां मावदोंमोन नोंनि बिटिआर सुक्तियाव नों बे पावारफोरखौ डिसिनो हरनानै दिनै नों मा सेंसन होनो हायो आरो चिफ मिनिस्टारा सानसेखालि बुंबाय এইবার বাজেটর পয়সা BTC না পায় সেন্ট্রাল टका स्टेटर टका ना पाय BTC जुदि डेभलपमेन्टेल काम करिब लागे निजा निजा टैक्स कालेक्शन करि माने कामखौ करिब होनना बुंबाय माजों नोङो दा मारै मा डेभलपमेन्टेल खामानि मावगोन नोंलाय प्रमद दा नोङो एग्रिमेन्टनि उनाव गभर्नमेन्ट दानायखायसो हिमन्तआ नोंनो एसे एसे हरदों नाथाय नोङो नेक्स्टआव नायदो नों मोनो नामा नोंनि बिटिआर एग्रिमेन्ट मथे नोंसोरो BTC 6 शेड्यूलखौ टटेलि फाननानै जाजोब्बाय बेनि गासिबो पावार एन्ड फांसन मोजां मोजां प्रभिजन थाखा फैनायनि प्रभिजन बेखौ नोंसोरो फोजोबबाय नोंहा सेंसन होनाय दा खुनु पावार गैला बुंनो थांब्ला नोङो नेचारेल बिफां हाग्रामा महिलारि गायनानै गालांनाय हायाव रज'नाय गेरेमसा बिफांखौ रोदा रोदि जावखुनानै नोङो टाबाव दोनबाय बे टाबाव दोननाया ना रस मोनजायो ना हासार मोनो रानजिं खुजिं BTCखौ खालामबाय बेनोलायनो नोंसोर गेरेमसा हारि दानो गेरेमसा हारिखौ बोरै दानो नों प्रमद नोंनि थिउरिया मा नोंनि आदर्श नीतिया मा माबा दानो थाखाय गेरेमसा हारि दानो थाखाय गेरेमसा मोनसे हारिया जानांगौबा बे हारिहा थाखा फैसा ग्रोम ग्रोम थानांगोन सेंसन होनो हानाय गोहो थानांगोन साख्रि होनो हानाय गोहो थानांगोन साफ्रोमबो एडुकेटेड मानसिया साख्रि थानांगोन सेन्ट्रेलनिफ्राय थाखा लाबोनो हानाय गोहो थानांगोन स्टेटनिफ्राय थाखा लाबोनो हानाय गोहो थानांगोन नाथाय दुखु गोनां बाथ्रा नोंनि बिटिआर सुक्तियाव बे गासिबो थाखा लाबोनाय लामाया गोथेजोब्बाय अर्थात नोंनि बे BTCआ फांसे बिफांबा बे बिफाङा दा टाबाव दोनजानाय रानजिं खुजिं माने मोनसे बिफां बेखौनो होनलायबावो नोंसोरो बर'फोरनि आदर्श नीतिजों जों गेरेमसा हारि दानो नागिरदों गेरेमसा नङा प्रमद रानजिं खुजिं रानथाब फोनथाब दै थरथिंसे मोनजायै बिफां बानायबाय नोंसोरो BJPनि टाबाव दोननानै दा बेफोर हारिखौ बिराद थगायनाय जाबाय हारिनि मानसिफ्रा साननो गोरोंफ्रा सानजोबनो रोंबाय
नोंसोरो ओरैबादि माने दुखु गोनां बाथ्रा लेखा फरा सेरोखोम रोंगौना रोङा सन्देह जादों। बिटिसि नि एकर्डनि दफा नोंसोर बुजिया, बिटिआर नि दफा नोंसोर बुजिया। दिनैसिमबो नोंसोर बिटिआर गभ होनो। बबेहाय बिटिआर गभ लिरनाय दं? प्रमद बर'। Is there any clause that BTR is a government? It is the self-governing body. बहा लिरनाय दं? नै बिटिसि आवसो दं। बिटिसि आवसो दङ सेल्फ गभर्निं बडी आन्डार 6 शेड्यूल। 6 शेड्यूलनि आन्डाराव बिटिसिआसो मोनसे सेल्फ गभर्निं बडीमोन। नंखायनो गभर्नमेन्टआ दिनैसिमबो मालाय नोंथांनि बे बिटिआर एग्रिमेन्टआवबो गभर्नमेन्टखौ बिटिसिखौनो दोनदों। बिटिसिआ गभर्नमेन्टआ बिटिसियैनो दं। एरियाखौसो बिटिआर होनदों। दा नोंथांमोनहा बिटिआर गभर्नमेन्ट ट्रेन्सफर्मिं बड'लेण्ड लिरनायाव नोंसोर बिटिआर गभ होदों। दाखालिनि बाजेट सेसनाव हारसाफोरनो नोङो जारिमिन फानदों। प्रत्येक जातिखौ गोजोन होनानै बिटिसिनि 26टा जनगोष्ठीखौ फोजेननानै 26टा जनगोष्ठीनिफ्राय नोङो भट लुबैनानै बे 26टा जनगोष्ठीफोरनो नोङो रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों। बिनि बेथोराव दस्राखौ जों बुंला। मोननै रेस्ट्रिक्टेड हलिडेया जोंनि सेन्टिमेन्टखौ गाबहोदों। मा गाबहोदों? नोंथाङा कलिताफोरनो प्रागज्यतिष दिबसखौ बोरै बिसोरनो रेस्ट्रिक्टेड हलिडे होनो हायो? प्रागज्यतिषआ मा जिनिस बेलाय? बे हिस्ट्रिकेल बुस्थु। बर' रायजो राजा महिरंग दानबनिफ्राय जाबोनाय बियो। नरकासुर नारकोबुदां घटोत्कच मोननि रायजो बियो। बेखौ बोरै नोङो कलिताफोरनि होननानै कलिता दिबस बोरै कलिताफोरनो होखो? आलिमेसनि नामै देसि मुसलमानफोरखौ देसि जाति होननानै बोरै माने रेस्ट्रिक्टेड हलिडे होखो? दा बेखौ नायोब्ला नोंथांखौ नुबाय नोंनि सुदु पलिटिकेल पावार मोननो थाखाय नोङो बर' हारिनि बर' जातिनि बिटिसि सरकारनि गासिबो पावार एन्ड फांसन हा हु आरो बेनिफ्राय जारिमिन बर'नि जारिमिन नों फानजोब्बाय। दिनै नोंथ' रायजोफोरनि खाथियाव बिराद एकाउन्टेबल जाबाय नोङो। एकाउन्टेबल जाबाय नोङो प्रमद बर'। सानसे बेलासे बे इस्युखौ जेला उननि जोलै हान्जाफ्रा मिथिगोन नोंथाङा मा क्राइम खालामखो, व्हाट क्राइम इउ हेभ डान डिउरिं दिस पिरियड, बे जिनिसा सानसे प्रुभ जागोन। प्रमद नों जे कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन of the border problems while keeping intact the territorial integrity of Assam. आसामनि मेपखौ सोलियालासेनो फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन लिरबाय। नोङो ट्रेन्सफर्मिं बड'लेण्डआव नोंनि बिजाब दिहुननायाव लिरबाय। बेवहाय भास्कर ज्योतिया महन्तआ लिरबाय जे 1987आव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नेतृत्वआव बुंनाय डिवाइड आसाम 50-50 बे खोथाया 2020 नि 27 जानुवारियाव जोब्बाय। अर्थात बर'लेण्ड बिनाय जोब्बाय। होमबा नोंथाङा बर' हारिनि गांनाय उखैनाय हब एन एसपिरेसन बर'लेण्ड बिनायखौ नोङो टटेलि गारबाय। बे खोथाया सानसे बेलासे बर' सेंग्रा सिख्ला इन्टेलेक्सुवेला जेला बर'आ आलाय आथानि जागोन तखन बे हिस्ट्रिखौ नायगोन, बिएससि खौ नायगोन। बिएससि आव बारा जों जेबो पावार मोनाखै, सिम्पल माने अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल। बिनि उनाव बिटिसिआ नुनो मोनबाय बिटिसिआ सना, बिटिसि बादि सना अट'नमास काउन्सिल गैया। दा बे बिटिसिखौ नोङो बिटिआरनि दारै बिटिआर सुक्तिनि दारै थेर बेथेर खालामगोन। The younger future generation will study all the histories and they will analyze बबे ग्रुपनि लिडारा बर' हारिखौ बबे समाव थगायखो, बे थगायनायनि जारिमिनखौ जेला बिसोर बिजिरनानै नायबाय तखन बाहाय नुबाय नोंसिनि बे प्रमद बर' दिपेन बर' नोंथांमोनहा उरखावगोरा ब्रह्म, नोंथांमोनहा जाति थगायग्रा, जातिखौ सेस खालामग्रा माने बर' हारिनि लिडार होननानै मोनसे समाव प्रुफ जागोन। बे समाव
नोंसोरनि मुर्ति सावगोन नोंसोरनि मुर्तिखौ गाफ्लेगोन आरो मा मा मावगोनथाय बुंनानै फोजोबनो हाला नंखायनो हाग्रामा महिलारि बादि सासे सान्थु सस्त धीर सुस्त सैथोबादि खोथा बुंग्रा मालायखौ जानला मोनला बुङै मानसिखौ नोंथांमोन बादि दाउ मैना बादि थाव थेलेफा थेव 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 बुंनानै अपमान होनो नाङा नोंथ' थगायसुलाखाय नोंना खुगाया ओरैबायदि बिजुआव फेर फेर फैयो माने एम्पटी भेसेल साउन्ड मास बांद्राय खुगा बुंग्राया खामानि मावनो हाया दा नोंथाङा बे केटेगरियाव गोलैबाय नंखायनो हाग्रामा महिलारिखौ नोंथाङा बारा जावबाय थानो नाङा एबार बिटिसि इलेक्सनाव हाग्रामा महिलारिया देरहागोन हाग्रामा महिलारिया देरहानानै बिटिसिनि चिफ जागोन बेयो बिटिआरनि चिफ जाया सैथो खोथा मानोना गभर्नमेन्टआ बिटिसि आरो नोंथांमोननि बिटिआर एग्रिमेन्टखौ जालदाब गारनानै बिटिसि एक्ट 2003 खौ एक्सारसाइज खालामफिनगोन फान्ड एभेलेबल फैगोन सेंसन होगोन निजानो एज पार दा एक्ट बे मथे आरो 17 बोसोर आगोलाव रायजो खुंनाय बादि ग्रोम ग्रोम रायजो खुंगोन नोंसोर हाग्रामा महिलारिखौ जाख्ल'दों होनदों लायाबिलिटिस 3000 कौटि गालांदों होननानै बुंदों प्रत्येक गभर्नमेन्टआव लायाबिलिटिस थायो मा होनो बिदिखौ डिफिसिट बाजेट जायो जेसेबां बाजेट खालामो बिनि खामानि मावो हाग्रामा महिलारिया न' डाउट जेसेबां थाखा दंमोन बिनि बारा बाजेट खालामदों खामानिखौ मावलांदों बिलखौल'सो होनो हायाखैमोन बेखौ परबर्ती सरकारा होयो आसाम गभर्नमेन्टआवबो जायो इन्डिया गभर्नमेन्टआवबो जायो दा बेबादिया बेथ' बांद्राय अपराध नङाना बेयो बांद्राय अपराध नङा बे सिस्टेम दालाय बोरैथो आसाम सरकारनि हिमन्त बिश्व शर्माया घाटिखौ मिकआप खालामनो बोसोराव हाजार हाजार कौटि लन लागासिनो दं मोनसेनि उनाव मोनसे रिजार्भ बेंकनि गावनि माबा मानिखौ माबा मानि होनो बेखौ बे मानिखौ दोननानै दिनै लन लागासिनो दं होमब्ला नोङो हिमन्त बिश्वखौ बुंसै नामा बे सासे फैलार चिफ मिनिस्टार होननानै दा हाग्रामा महिलाराथ' बेखौसो मावदों दा बे हिसाबै हाग्रामा महिलारिनि मावनायखौ नोंसोर हाजारखि होखोमाया बिनि बे बड'लेण्ड इउनिभार्सिटि बानायनाय बिनेश्वर इन्जिनियारिं कलेज बानायनाय हनै CIT बानायनाय गोबां सनकसनिफ्राय फासनयसिम दालां बानायनाय गिदिर गिदिर सुइस गेट बानायनाय गिदिर गिदिर गेस्ट हाउस बानायनाय अजस्र कनस्ट्राक्शन बानायनाय दा पिपल अफ दि बड'लेण्ड नोस दा पिपल अफ दि गभर्नमेन्ट पार्सनेल नोस नों सिखोमानो हाया नंखायनो हाग्रामाखौ बखिनायनिफ्राय नोंथाङा जानगाराव था सिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसिया लाजियो नोंनि बखिनायखौ बयबो लाजिगासिनो दङ बेखिनिखौनो आङो बुंनानै एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।